खुलुमबाय रायजोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आरोबावनो मोनसे आङो गुबुन ब्लग भिडिअ लानानै फैबावबाय दिनैनि बे भिडिअआ एसे इन्टारेस्टिं जागोन मानोना हेपि निउ इयार नालाय दिनैहाय गोदान बोसोरनि फार्स्ट डे दिनैहाय आंबो एसेनो माबा मोनसे प्लानिं लादों नोंथांमोना जुदि नायलांनो गोसोब्ला नोंथांमोना नायलांदो ओंखारबाय नै आङो अलरेडि लाहार फाहार जानानै दङ देखायनो आं नोंथांमोननोहाय ओरैबादि इन्टारेस्टिं आरो जबनो नै बेबायदि बेवहाय फान्थाव पक'रा बानायनोहाय फान्थाव हानानै दोनबाय ओमफ्राय सालाद बेफोरो रेडि खालामजेनबाय नै मस्ला पाति बेयाव नाम ओंख्रिखौ संनानै दोनजेनखाबाय चुचुरि वाव नै बेयावहाय दानिया बिदर संनो थाखाय हे जोंना पिकनिक जाहैनाया एकदम न'नि दरखंआवनो जाथारदों आरो এটা কি রান্না হবে মাংস মাংস মটন মটন রান্না হবে এই দেখেন রাধুনি মারাতে হইতেছো আহা Wow, goथाव नुहांबाय नै दै सै होनानैहाय नुखाबाय नै वाव ऐसे देखने में ही खाने का मन हो रहा है ना इतना टेस्टी खाने में मजा आएगा ना देखने में मजा नहीं आएगा ओरैबादि गोजांबाय आरोना गुसुनो ओमफ्राय आंकोल मोङा अर सुबायनो ओरैबादि मोजां रोहो रोहो वाव नै वाव হ্যাঁ नै गथ'फ्रा मा एन्जय खालामदों मिउजिक दामदोंमोन ना मोसादोंमोन ओमफ्राय मिउजिकखौ होनो हासै कपिराइट फैयो नालाय होखावबाय नै जानायनि सिगां मोसानायनि लगा ओरैबादि फान आरो बयबो पिकनिक जानायफ्राव बेबायदिनो एसे एनै मोसायाब्ला देहाफोरखौ गुदुं खालामाब्ला पिकनिक जानायनि इन्ट्रेस्टखौनो मोना आरोना होखावबाय नै एकदम आबौ मोङा गथ'फ्राबो एन्जय खालामदों नै साला 1 2 3 4 5 6 7 लाय गानाबो नै पक'रा बानायगासिनो दं ओरैबादि टेस्टि वाव याम्मी याम्मी हे मोनजानावनोसै लुबैथारबाय गोजां बोथोरफ्राव बेबायदि पक'रा सावनानै जाब्ला देहाखौ गुदुं दुंबुर खम मोजां मोनोना नाथाय नांनायनि बारा जानो नाङा आरोना नङाबा उदै सायो मायो अभी हमारा खाना पीना स्टार्ट हो गया है ये देखिए आंटी लोग पहले खाने बैठ गए दायो जाजेनबाय जानायनि टाइम दानो जानो जिरायबाय সম্পদ ডাল আর না হবো কাল লাগে ডাল সালাড না হয়ে যাবে এই দানিয়া না बेन नाजों आलु फान्थाव मा मिलायनाय चुचुरी सलाद पकोड़ा मटन